दुखुनांथाव बिसय मैया जिबादि इन्सिडेन्ट जानानै थांदों माननीय आग्रामा महिलारी बिथांनि सायाव इउपिपिएल दोलोनि मावथि हान्जाफ्रा जे धरननि जाथाय जाफुंहोनो नागिरदोंमोन बेयो जोबोद दुखुनांथाव। दिनै क'क्राझार 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि जोङो भटार जानानै आङो एमसिएलए हिसाबै पर्बत जेराव आंनि जोनोम जायगा सांमान्दा गामियाव आङो भट थुबाय। जोङो मोजाङैनो जागोन, गासिबो मोजाङैनो जागोन, नाथाय जोबोद दुखुनांथाव बिसय मैया जिबादि इन्सिडेन्ट जानानै थांदों दस्रा जायगायाव इनक्लुडिं जोंनि माननीय आग्रामा महिलारी बिथांनि सायाव जे धरननि जाथाय इउपिपिएल दोलो आरो इउपिपिएल दोलोनि मावथि हान्जाफ्रा जे धरननि जाथाय जाफुंहोनो नागिरदोंमोन बेयो जोबोद दुखुनांथाव। बिटिसिआव सान्तिनि अनगायै असान्ति सृष्टि खालामनो बिसोरो नागिरदों बेखौ जों नुनो मोनदों। गतिके दस्रायाव बेबादि जेबो घटना जों खोनायाखै, नाथाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोबोद गाज्रि जाथाय जों नुनो मोनदों। बिभिन्न जोंनि बिपिएफ सोद्रोमानि सायाव एटाक खालामनायनि जोंनि थिपकायावबो आंनि आंगो गामियावबो माखासे जाथाय खालामनो थाखाय बिसोरो सेस्था खालामबाय थादोंमोन। जोबोद दुखुनांथाव बिसय बियो। आङो पर्बत जरायाव जेसे हागौ एसे सान्ति प्रतिष्ठा खालामनानै सान्ति भाबै जोङो भट होहोलायनो नागिरदोंमोन, सेस्था खालामदोंमोन, दाबो सेस्थायाव दङ, नाथाय फिसा एसे जाथायखौनो बिसोरो एसकेलेट खालामनानै दिनै सानै थिपकाइ ओनसोलनि सानै सेंग्राफ्रा गथ'फ्रा दिनै जेलखानायाव थानानै थांनांदों जानानै फैनांदों। मैया बिथांमोनखौ मैया बेलनिबो पिटिसन खालामहोनानै नंखाय बाथ्रायावनो बिसोरखौ जेराव बिसोर इनभल्भआनो गैया बेखौ मैया जेलाव कर्टआव बिसोरो एपिल खालामनानै बिसोरो बेल मोननायनि उनावबो क'क्राझारनि एडिशनेल एसपि खौ होनानै बिसोरो कर्टआव थिनहरनानै बेलखौ आरोबाव बन्द खालामहोफिननाय जाथाया जोबोद गाज्रि मोनथाव दुखुनांथाव। गतिके सानै सोद्रोमाखौ दिनै भारतीयखौ दिनै भारतनि गणतन्त्रखौ स्ट्रं खालामनायनि बिथांमोनहा जि मोन्थाय दङ बे मोन्थायनिफ्राय बिथांमोनखौ बन्सित खालामबाय, भट होहोआबालानो बिथांमोनखौ बन्सित खालामदों। बाहाय खुनु माबा गैया, बिसोरनि इनभल्भमेन्ट गैयामोन। जे जाथायनि थाखाय बिसोरो बे जेल जानांदों बिसोरा बेहाय खुनु इनभल्भ गैयामोन। एकमात्र इउपिपिएल दलनि षड़यन्त्र, जोंनि सरकार थानायाव सोर मानसिया बोरैहाय बख'नो हायो दे बिसोर सानैखौ होनलायलायनानै चेलेन्ज खालामनानै दिनै बिसोरखौ जेलाव सोनानै दोनदों। एडिशनेल एसपि खौ थिनहरनानै बेल मोननायखौबो बन्द खालामनानै दोनदों। बियो जोबोद गाज्रि खबर जादों, जोबोद गाज्रि बिसोरनि मावनाय जाहैदों। गतिके आनफर्चुनेट, गणतन्त्रआव बयहाबो भट होनायनि अधिकार दङ। बिसोर सानै गथ' भट होनो मोनैया जोंनि गणतन्त्रखौ भबिष्यतआव बेबायदि जाथाय, भुल जाथाय, मिसा परिचालना खालामनाय बेबायदि जाथाय खालामबाय थायोबा इउपिपिएलआ जोंनि बिटिसि ओनसोलाव डेमक्रेसिखौ दुरबल खालामगोन।